हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे स्रायनो मोजाङैनो गासैखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं थान्दा बोथोरनि मोनसे गोदान मोनसे ब्लग लाबोना नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै खुरै खोबजोबदों रायजोफोरनिया गेट बन्द इसको गोजाना गोजानो हा दा ओइ लेहासिया गोजाखैनो इ गोलोमदै गद दैले गोलोमदै गदना लेहासिया नोंनिया गोलोमदै गराखै गोलोमदै गराखैनो जों दायो स्कुलाव दोनना फैनि पुरा फुङाव मोखां 8टा मथा मथि 8:30 जाबाय नै रायजोफोर 8:30 जाबाय टाइमा 8:30 उनाव जों दा स्कुलाव दोनना फैनि गोजां बोथोर दा बारा एबार बारा गोजाङाखैबा 2 साननैसोल' खुब बेसि दिनै सानब्रैसो जाबाय सानब्रैसोल' इखौ दोनदो आरो मोजां दोना मोजां आरो इखौ मोजां थुननो रोङा नों थुनना दोन जाब्बा ज'ना दोनदो आंनि आबै सब जोंनि नैया कमला बेफारिफ्रा कमला दिहुनबायनो थान्दा बोथोरजों गासैबो नैया मानसिफोराबो थिग थायो गारिया जबाय आरो जोंनि रंनि आबै सकाव फिसाजोफोरखौ दोनना फैबाय गासैखौबो दोनना फैनानै दायो सासे लोगो नेबाय आरो लोगोखौ नेनानै फैबानो बे लोगो फैबानो थांसै गासैथिबो नैया एकेबारे निहिर खोबजोबदों कमला बेफारिफ्रा फुङावनो कमलाफोरखौ गारि लाना फैनानै फुंनि बासफोरा जोंनिया नैबे जे नायल' जायल' सासेल' नै जोंनि सकाव सासे रुटि बानायग्रा आं आगोलबो खिथिखांबाय जों दायो थान्दा बोथोरखाय आं आरो थान्दा बोथोरखाय दायो आं रुटिखौनो जालांसै नै टेबोलाव बायख्लाबजोब्बाय टेबोला फैसा दोङो फैसा थाबाबो इयो बाया खिन्थु मानो बाया खिथागोना इयो खदाय साइकेलाव लांला खाथाब खुथाब खालामना लाङो इनि लांग्रा गारिया नैया खिथिनि आं नोंथांनि सेराव नैबे बाकसा नै साइकेला नैबे बे साइकेल दोनो लांनानै बरियासे नै साइकेल दोनो मथा मथि साइकेल हेन्देलाबो गैया नैया हेन्देलाबो जनाय नैया हेन्देलाबो जनाय खिन्थु फैसा दङ खिन्थु इया फैसा दङ इखौ गैया होनना बुंनो हाया मानो होनना बुङोबा बेपारा दाउदैफोरा नै एसे कार्टुनाव सुना होनदो आरो मायबा मायबि दंबावोसो इनियाव मायबा मायबि मोनबावोसो आरो ओइ खै बोसोर जाखो नोंनिया ना नै साइकेला खै बोसोर जाखो थेलाया 22 बोसोर 25 बोसोर साइकेलाबो थंग्रायाबो नै द्रामाबो नोंनि द्रामा नै बाय गोदान जाबाय खिन्थु साइकेला थेलाया साइकेल थेला 22-25 बोसोर जाबाय बिनि फिसाजोआनो जन्म जायाखैमोन न एखेबारे पुरा देरजोब्बाय हाबायानो जायाखैमोन जानो साइकेल बानायनायाव हाबायानो जायाखैमोन बहुद आबा जाबायमोन ना नङा सिगांथ' थेलामोन खिन्थु नैबे बुस्थुआ बानायाखैमोन आरो न दे सलायबाय था इफिसान सलायबाय था बरियासे बेपारथ' मोनसे बेबखाय नालाय नङा होमबा रायजोफोर रुटिया धनिया नाबाय जाबाय रुटिखौ नैया रुटिखौ जाबाय होनदों धनिया गोथां हाना होदोलै बेफारिबा धनिया गोथां हाना होदो दे मोनामाखै मानसिला ताजा नामा सोरनि फिसा जामा होनना बुंनो खिथागोन ना रायजोफोर
그 마우지 하마 나 부응 비다 파틀라 리셉션 나래 그 마우지 하마 루티 나 부응 그 대다고 마우지 하마 루티 시도 혼는 나네 야 루티 अर्थ 냐 나 봐 जों दायो फैदो थान्दा बोथोरनि घन्टि दानियाव नै घन्टिनि क्वार्टाराव मैया अर सायदो नामालै जोङो नै क्वार्टाराव फैदो जों दा नै क्वार्टाराव फैदो खानैबो क्वार्टाराव दसे फैनानै सिनियाव मैया सेथिं या अर सायबायदो ya Sigo không biết không này á anh haba sini nggak bakal age ăn bắp lát phở hai thì tới phải đúng à chips anh xin phải còn sao ini apa tuh yang belum tuh or saybayda ilay orang saya belum 나 하게 luôn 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 해봐 당나박은 or 사이버 당나박은 thằng nó bắt thả nó 어이야 thằng nó bắt thả 당할 문 놓고 어떻게 할래 아우 십수디에 팔래 십수디에 팔래 매나 아니 십수 내가 십수이니 뭐 십수로 또 십수 곧 또 십수 donat dengan ayah saling lain lagi nggak begini kenang bisa kau no bisa kau no ya sang babu nah bisa kau no cik ăn đầu thì sao lần này về đây vừa sao cái đằng này sao có thằng nào sao nó sẽ làm cái nang ada yang naik ni nah nah apa boleh ya saya kan nuna tangka dia dua yang coba zunda hamsi ini kan dua ini ya giờ thằng xí đấy ya mi sao thế thằng dần lên kan dia karena teman saya ya phải kìa giàu đấy dia coba dah phải kìa đây giàu ta đi tha babu deh 저 thằng xí đấy nó khuru mà mình tha 저 thằng xí đây vừa bây giờ dịp lấy vai chúng ta thằng xí nấu dịp vừa